BTCआव राजखान्थिनि गोख्रों फोसावदिङा सोलिगासिनो दं। बे समाव BJP राजखान्थि हान्जाया मिशन BTR फोसावना गोख्रों राजखान्थि फोसावदिंफोरा सोलिगासिनो दं। नाथाय बे समाव BJP राजखान्थि हान्जानि राजखान्थि फोसावदिंफोराव माखासे बर' हारिनि गोथार आगजुखौ बाहायनायासो साननो गोनां जानानै फैदों। गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय BJP राजखान्थि हान्जाया बड'फानि मुसुखा आरो बर' हारिनि दामग्रा आगजुखौ बिसायख'थि जौसाङाव बाहायनाया जोबोदनो साननो गोनां जानानै फैदों। सोंथि जाखाङो, थारैनो BJP राजखान्थि हान्जाया बर' हारिखौ राजखान्थिनि मुङाव बाहायगासिनो दं नामा? बर' हारिनि बिफा बड'फा आरो GI टेग मोननो हानाय बर' हारिनि गोथार दामग्रा आइजेंखौ गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बाहायनाया बेसेबां गनायजाथाव? नंगौ, बर' हारिनि दामग्रा आगजु खाम सिफुंखौ BJP राजखान्थि हान्जाया बिसायख'थिनि फोसावदिं मेल खालामनायाव बाहायनायखौ जों नुनो मोन्दों। जायनि गेजेरजों बर' हारिया BJP राजखान्थि हान्जाखौ गासैबो बरायना लानायनि फोरमान होनो नाजानायनि इसारा। गुबुन गुबुन सरकारि आरो माहारि आफादनि हाबाफारियाव बर' हारिनि गोथार दामग्रा आगजुखौ बाहायो। नाथाय राजखान्थि फोसावदिं हाबाफारियाव BPF आरो UPPखौ दिनैसिम बिसायख'थि फोसावदिंफोराव बाहायनायखौ नुनो मोनाखै। नाथाय BJP राजखान्थि हान्जाया माब्लाबा आर'नायाव फामे बिबार एरनाय, माब्लाबा बर' हारिनि बिफा बड'फानि मुसुखाखौ राजखान्थि फोसावदिं जौसाङाव बाहायनाय जों नुनो मोनबोगासिनो दं। बेनि गेजेरजों जोंनि हारिनि हारिमुखौ राजखान्थियारि गाब फुनो नागिरनाय जायाखैना? बेनि गेजेरजों बर' हारिया BJP जाजोब्बाय, जायनि थाखाय हारिनि सिनायथिजों बरायना लाबाय होनना बुंनाय जायाखैना? खाम सिफुं सेरजा जथाखौ बयहाबो बाहायनो हानाय मोन्थाय दं, नाथाय राजखान्थियारि फोथाराव नङा। बिनि गेजेरजों हारियाव गुलाय गुजाय जानायनि मिजिंथिनो हायो। दासान्दि BJP राजखान्थि हान्जानि फोसावदिं मेल खालामनायाव BJP दोलोखौ बर' हारिनि दामग्रा आइजें खाम सिफुं बाहायनायखौ नुनो मोन्दों, जेराव बयहाबो बिसायख'थि फोसावदिं खालामनो हानाय मोन्थाय दं। नाथायबा बर' हारिनि हारिमुखौ राजखान्थियारि फोथाराव बाहायनाया बेसेबां गनायजाथाव? थारैनो बर' हारिनि हारिमुखौ आरो बड'फानि मुसुखाखौ गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय राजखान्थियारि फोसावदिं हाबाफारिफोराव बाहायनायखौ बर' हारिनि माहारि आफाद आरो बर' हारिया बिनि सायाव माबायदि फिन्नाय होगोन बेखौ समावसो मिथिसिगोन।